गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों आगैसनाय। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों दैमु बर', मनेन्द्र बसुमतारी आरो लोगोसे सानैसो फाव खालामनाय नुनो मोनबावदों। मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।